मोसानाय बागुरुम्बा दोहौआ जानो थांगासिनो दं बेनि थाखाय मास्टार जिखिनि ट्रेनार बेबो जोंना थांबाय बिदि अल बड'सेनि आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै मा फोरमायगोन बिथांमोननिसिम आं गिबियावनो जायफोरा बे बागुरुम्बा दोहौ बे बागुरुम्बा मोसानायखौ जोङो सारा बुहुमावनो प्रिथिबियावनो मानसिफोरनो दिन्थिफुंनायनि जि हाबाफारि लादों बेवहाय बाहागो लानो थांनाय जि मास्टार ट्रेनार बिथांमोनखौ आं गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय आरो जायफ्रा बेवहाय मोसानाय दामनाय सिफुं सुनाय जायखिजाया जायफ्रा बाहागो लाहैगोन बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोनाय जाबाय जिहेथु बियो जोंनि बर' माहारिनि सिनायथि बागुरुम्बाया आरो बे बागुरुम्बायाव मोसानायाव जों गावनि दानाय लुनाय दामनाय खाम सिफुं जथा सेरजा लांगा दख'ना गामसा आर'नाइ गासैखौबो गावनि हारिनि गासैखौबो गाननानै लानानै बेवहाय मोसाहैगोन बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बाख्नायथाव आङो गोग्गानाय मोनदों आरो साबायखर बावदों जायफ्रा बे हाबाफारिखौ खुंफुंना होनो नागिरदों आं बिथांमोनखौबो साबायखर बावहरदों आङो सासे बर' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि मिरुनि सासे नेहाथारि हिसाबै आङो बिसानि जानानै बयखौबो आङो गाहाम हामलायनायबो बावहरदों आरो खुंगिरि बिथांमोनखौबो आं साबायखर बावहरदों आरो जायफोरा बेवहाय बाहागो लानो थांदों बिथांमोना जाहाथे आब्रुथि गोनाङै मोजां मोनसे आखुजों जाहाथे बाहागो लालायनानै फैयो आं बिथांमोनखौ आं मिजिंथिदों जाहाथे जोंनि बर' मानसिफ्रा जे सहज सरल आरो जों रावनिबो गेजेर नङा जों रावनिबो सिङाव नङा जोंहा जे गावारि मोनसे हारिमु दं गाननाय जोमनाय दं दामनाय देनाय दङ जोंहा राव दङ बेखौ जोङो बुहुमनि खना खनला बयनोबो जों दिन्थिनो हानांगोन आरो बेखौनो बिनि गेजेरजों जोङो दिन्थिनाया जोंनि दायित्व बेनिखायनो जाय बिथांमोना बेवहाय बाहागो लानो थांगोन मोसाखावरिफोर दामगिरिफोर नोंथांमोननियाव गोबां दायित्व दं जोंनि मोजां जि गियान आखु बेनि गेजेरजों जाहाथे बेयाव बाहागो लाग्राफोरा जाहाथे दिन्थिनानै गारबोयो आंनिफ्राय गुरै आर'ज खालामहरनाय थाबाय